Wah, गोगोम माथो। हेल' गाइस, दिनैनि भिडिअ बयखौबो बरायबाय। दिनै जोंनिया माइ गायनायाव दुब्लियाव दै नांलाखाय सुइस गेटखौ बोलायसिगोन। बे बोलायनायाव ना हमसोदोनो ना मोनदो होनना खोनासोदो, बेखौनो नायनो ओंखारबोदों आं र'। नायनानै मानसिफोर ना हमनाय मोननायफोरखौ भिडिअ खालामहैनो। नोंसोरबो नुगोन, नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। কিবাই নাই না জঙ্গলে নাই না গদুরমত सल नांदोंमोन Bap berani ini mun marpele ke dere. Berai. Naik nak kitilah ye. Kitilah. Mun guna kayak kitilah. Bikin foto lain lagi bara. Bikin foto lain lagi. Kitilah, berai kitilah. Kitilah. Bar ko malo sa ganda. Bisa mengkenain nengka. Naik na, kita ini. Kecil ya sini nengka. Hei, balik deh kah? Dangore bayi sini kok, ni tua. Hei, bah. फुङावसो फर टिमनो दैसा गंसे मानसिफोरा ओमफ्राय आहा फायनायानो लेट जाबायना नुफैस्लाबासै ओंखाम जानानै मानानै ओइ सिगाङाव दाबो दोङो दोंनायलाय दोंसाबो मानसिफोरा दाबो दोंसाबो बुरजायानो kulit deh nainsi naku jindu berapa ya calik ke sam tatu tua na sam tu legel boria bandilo sih bal polai gole aru lo somona iman boria apa watu no kot pola bo duita baisi eta dangor baisi Mulai berai. Gedur. Nih ciksi berai. Wah, gemat ke. Nunggu deh. Masya. Gedur saban matu muzang kan mun matu nung mana kubo. Wah, buria. Oke ya. ना हमनाया गासिबो ओंखारलांजोब्बाय दा न'आव थांसैलै बोरायानो गोगोम गोदोर मोनबाय आसोला एन्टारिसानो बेलेग जाबाय बोराया आसोला होननानै एसेबां गोदोरखा दा गिजि बारखागोन गासिबो हमखांना ओंखारलांजोब्बाय दा आंबो न'आव थांसै गैला एसेनोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों।